खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। फिन आरोबाव गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैना आसामनि सासे सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों। अरुणाचल बर्डार रामपुर जलटाका गामिनि थागिबि तुलेन्द्र सयकियाया बेंगालुरुनि मोनसे कम्पानियाव सिकिउरिटि गार्ड महरै खामानि मावोमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बेंगालुरुनिफ्राय न'सिम फैफिननाय समावनो बिहारनि किशनगंज रेल स्टेशनाव तुलेन्द्र सयकियानि गोथै देहाखौ बोखांनो हादों होनना खौरां मोननाय जादों। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा रायजोफोरनि जौगाथायनि खामानि मावनायनि बागै खोथा बुंनो लाजिनांगौ होनना प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। इउपिपिएल सोरखारा बायगोन इउपिपिएल सोरखारखौ सिफायनानै बिपिएफआ सोरखार दागोन होननानै थांनाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारिया गोबां खोथा बुंबोबाय होनना प्रमद बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। बे 5 बोसोरखौ आबुङै बाजेट बानायनानै हाग्रामा महिलारि बायदि रावनिफ्रायबो दाहार लायालासे दिनै सोरखार सालायनानै दिन्थिबाय होनना प्रमद बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। आरोबाव बड'लेण्डआ अरनिफ्राय ओंखारबोनाया बारा गोबाव जायाखै बड'लेण्डआ फिन खेबसेबाव अर नायनो गोसो गैलिया होनना प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। सोरनिबा बिमा बिनानाव आइजोफोरना न'-बां नागारनानै खारनायखौ जों दा लुबैया होनना प्रमद बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नास्रायबिल मथामबिल आरो बल्लामजारा ओनसोलाव दैबाना सोमजिदों। गोबां जुब जुब हाबाय थानाय अखानि जाउनाव भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय जानालि दैसानि दै बांलांनायनि जाउनाव दैबानाया सोमजियो होनना मिथिनो मोन्दों। रायमना हायुङारि पार्कनि साखाथिनि गोबां गामिफोरा दैजों लोमसाव जाबाय होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला नास्रायबिल मथामबिल बल्लामजरा आरो रायमना गामिफोरा दैजों लोमसाव जानायाव गोबां सुबुंफोरा जाग्रा आदार आरो लोंनायनि दैनि जेंनाजों गोबां मोगा-मोगि सोमजिखांदों होनना मिथिनो मोन्दों। तामुलपुरनि नावकाटायाव 10 कौटिनिबो बांसिन रांनि जौगाथायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआर सोरखारा। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा तामुलपुरनि नावकाटायाव 5 कौटिनि मिनि स्टेडियाम नावकाटा मिलन जौसिन फरायसालियाव 2 कौटि दुर्गा मन्दिर कमिटिनो 50 लाख आरो स्कुलफोराव बाउण्डारि वाल बाङालिपारायाव अडिट'रियाम हल भालाजार बाङालिपारायाव हाइस्कुलनि बाउण्डारि वाल बायदि लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। काजलगावनि उदां नोगोर फोथार आरो सिडली कासिकट्रा गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव देरहासार थांखि मेल खुंदों बिजेपि हान्जाया। चिरां बियाब बिजेपि मण्डल आरो चिरां दुवार बिजेपि मण्डलनि बानजायनायजों बे देरहासार थांखि मेलखौ खुंफुंदों बिजेपि दोलोआ। बे हाबाफारियाव आसामनि सिएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आलासि महरै बाहागो लाफैदों आरो माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। चिरां जिल्लायाव बिजेपिनि बिसायख'थिनि जात्रा हाबाफारियाव बाहागो लाफैदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिजेपि राजखान्थि दोलोखौ काजलगाव आरो निसिमा बियाबाव देरहासार खालामनो गिबि मन्थ्रि बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। भिसिडिसिनि दरजाखौ बन्द खालामनो गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। कक्राझार साइ स्टेडियामाव 134थि दुरान्ड काप गेलेनाया सोलिगासिनो दङ। दिनै मोनानि 7 रिंगायाव बड'लेण्ड एफसि आरो आइटिबिपि-एफटिनि गेजेराव मोनसे गोनांथार मेच जागोन होनना खौरां मोननाय जादों। बर' हारिनि खौसेथि आरो रावखान्थियारि गोरोबलायनाय बे थांखिखौ बिथा खालामनानै गेरेमसा बर' माहारि दानायनि नोजोरजों बर'नि मोन 16 आफादफोरा लाइजाम हरनाय बायदियै मैया इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो बिटिआरनि गाहाय मुस्रि प्रमद बर' बिथां आरो आसामनि मन्थ्रि मुस्रि उरखावगोरा ब्रह्मआ बर' माहारियारि आफादफोरजों गोथौ आरो गुवारै सावरायलायदों। बे सावरायनायाव खौसेथि आरो गोरोबलायनायनि थाखाय बर' हारिनि थामोनथा आरो रावखान्थियारि गोजोरथि बिटिआरनि स्वार्थआव इउपिपिएल दोलोआ अराय थियारि होनना फोरमायथिदों। बर'नि आइराखि थियेटारआ देग्लाय बोसोरनि थाखाय नायजाब फाव दिन्थिनो सोलोंनायखौ जागायजेनबाय। बाक्सा जिल्लानि आह'पायाव बर'नि मुंदांखा जाखांफुनाय नायजाब आफाद आइराखि थियेटारआ 2025 मायथाइनिफ्राय 2026 मायथाइनि बोसोरनि नायजाबाव फाव खालामनायनि सोलोंनायखौ जागायजेनबाय।
देग्लाय बोसोराव बिथांमोना गंथाम आबुं नायजाबखौ लानानै सोलोंनायखौ जागायदों। नायजाबफोरानो जादों पामपुलि गयारी बिथांनि लिरनाय बिमा गाम्बारि आरो नरेश्वर खेरखातारिया लिरनाय दाखोन। बर'नि मुंदांखा फावखुंग्रि पामपुलि गयारी सोरजि बर'जों लोगोसे सा 30सो गागि आरो जाखांफुनाय महरगिरिफोरा बाहागो लागोनखौ खौरां मोननाय जादों। थियेटारनि बिगोमा पामपुलि गयारीया देग्लाय बोसोरनि जि नायजाब बेखौ सिगां बोसोरफोरनि बायदिनो रायजो राजाफोरनि गाहाम अनसायनायखौ मोनगोनखौ मिजिंथिदों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।